फिन गथ' थाखानाय आइजोआ खारनाय। थारैनो बर' आइजोफोरनाव मा बेराम फैखो? फिसाय थाखानाय पद्मा नार्जारिखौ जायनो खोन्थाहरनो हायो नोगोद 20,000 रां बान्था होनाय जागोन। जेराव बर' समाजाव गोदोनि दिनाव आइजोफोरखौ माइनाव मानिनानै लानाय जायोमोन, नाथाय दानि दिनाव उल्थासो नुनो मोनदों। बे बारावबो फिन सराइबिल बसगुरि गामिनि दैमालु नार्जारिनि अनसुलि बिसि पद्मा नार्जारिया सोरबा हौवाजों खारखोमानानै दं। बेनिखायनो फिसाय दैमालु नार्जारि आरो आंगोनि 6 बोसोर बैसोनि फिसाजो आरो नखरनि सुबुंफोरा फैफिननो खावलायहरदों। लोगोसे जायनो बे खारनाय आइजोखौ खोन्थाहरनो हायो, अदेबानि हमनानै हरनो हायो, बे मानसिनो नखरनिफ्राय नोगोद 20,000 रांबो हरनाय जागोन होननानै खौरांनि गेजेरजों बुंथियो। बेनिखायनो बहाबाफोर नुसनबायोब्ला गाहायाव होनाय जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां हरनो हागोन। 703-508-9618 आरो 907-275-8007। मा फोरमायगोन? आंनि फोरमायनाया बेनो, आंनि जिउआव खारनानै दं। बेसे गोबाव जाखो खारनानै? बे खारनानै दाखालि देवबाराव खारदों, बियो दिनैजों सानथाम जाबाय। सानथाम जाबाय। औ। न'खराव माबाफोर दाङाबाजि जादोंमोन नामा? न'खरावथ' जेबो दाङाबाजि जायाखै। हाबा जानानै बेसेबां बोसोर जाखो? हाबा जानानै दा 6 बोसोर जाबाय। गथ' दंना गैया नोंसिना? गथ' सासे दं। नायनानै लानायमोन ना लाभ मेरेज खालामोमोन नोंसिनि हाबाया, जुलिया? जोंनाल' लाभ मेरेजमोन। लाभ मेरेजमोन। लाभ मेरेजनि उनावबो नोंनि बिसिया खारबाय? औ, खारबाय बियो। दा नोङो सारा जे आसामाव थानाय बा गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौहाय मा खावलायनो सानो? आं बेनो खावलायनो सानो, सोरबाफोर नुयोबा अननानै खोन्थाहरनो हागोन। उन्दैया खय बोसोर जागोन ना? उन्दैया 6 बोसोर। खोनानो मोनदों नोङो केरेलायाव थायोमोन। केरेलायाव थानाय समावहाय नोंनि हिन्जावा फन हरना हरामोन नोङो? आंनो बियो फन हरामोन। आं हरलाल' बियो फन हरलाबो आंनिखौ थिखोआ, बिजि खालामनानै दोनो। सोरजों रायज्लायनो बेखौ मिथिया। एसेबो रायज्लायनो मोनामोन नोङो? ओहो, जा न'आव फैनोसै बे सिगांथ' गैखाया, मास मोननैया फनबो थिखाङा, फन बुलाबो बिजि। बाहेरानिफ्राय नों न'आव फैबा हिन्जावखौ लोगो मोनफैना मोनफैयामोन? आंथ' बेखौ लोगो मोनफैयाखै। केरेलायाव नों बेसेबां? आं जेब्ला फैयो बे समाव बियो खारनानै थादों। दा बियो हारसिङै बबावबा थांदों ना सोरबा हौवाजों थांदों बादि सन्देह खालामो नोङो? बेथ' दा खारनानै दङ दस्रा हौवाजों। दा नोंथाङा नोंथांनि अनसुलि बिसिखौ फैफिनजानो हास्थायो ना माबा मोनसे राहा लामा लानो सानो नोंथाङा? आंनि बेनो, आङो दा आंनि हिन्जावखौ आं फैफिनजानो लुबैयो। दा माबादि खावलायहरनो सानो नोङो? आंनि खावलायनाया बेनो, सोरबा अननानै नुयोबा खोन्थाहरनो हागोन। अननानै नों फैफिनदो, नोंनि फिसा सासे दं, नायल' सासेल'। खय बोसोरनि उन्दैया? 6 बोसोर। नोंहा बिदि जेनेबा उसुबिदाफोर जादों नामा? उसुबिदाथ' बिराद उसुबिदा जाबाय। ओरै थांनो ना ओरै थांनो, दा फिसायाबो नैसल' थांनो मोनाखै। उन्दैया गाबोना गाबा बिमाखौ गोसोखांनानै? उन्दैयाथ' गाबो। सरखारि गावग्रा। आच्छा, नोंथांनि जे नैबे सराइबिल गामियावहाय जे दैमालु नार्जारिनि बिसि पद्मा नार्जारिया गोमानानै दं होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा नोंथाङा बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन? पद्मा नार्जारियाथ' बे दैमालुनिफ्राय दा खारनानै दं। बियो दिनैसिमाव सानथाम जाबाय। दा बेहा गथ' सासे दं, बे इंलिस मिडियाम फरायो। बेहा लांलाय लाबोलाय जानाय दरखार, ओमफ्राय बेखौनो बे जोथोन गैया एबा बे जोथोन लायाखै एबा लांलाय लाबोलाय खालामनांगौमोन। बे मा बिसयखौ लानानै बियो बिनिफ्राय थांखो, बेबायदि थांनाय जादों आरोखि बिनिफ्राय। खोनानो मोन्दों आगोलावहायबो बे पद्मा नार्जारिनि जुनैहाय बे पद्मा नार्जारिनि गामि बा बिमा बिफा आंगोनि बिमा बिफाजों सावरायनाय जादों होननानैबो खोनानो मोन्दों। बे सावरायनायाव मा मा बाथ्राफोरखौहाय सावरायलायनाय जादोंमोन आगोलाव? बे लावखुगुरिनि गामिनि मानसि एबा समाजनि मानसिया मोनसे जथुमा जानानै सावरायलायदों। सावरायलायनायनि गेजेराव बिसोरबो मोजाङैनो बुंदों, माने थांफिननानै मोजाङै मोजां रायजो जानांगौ। बिसोरबो डिरेक्सन होदों। बिसोरनि होननाय बादियाव माने फैफिनदोंमोन। सानसेल' फैनानै बियो मा जाहोनाव थांफिनखो बेबायदि खारनानै दंफिनो आरोखि। आच्छा, नोंथांनि गामियाव जे नैबे पद्मा नार्जारिया खारनानै दङ, दा नोंथाङा गामिनि हेडमेन बा गामि गोरा हिसाबैहाय बे पद्मा नार्जारि बा पद्मा नार्जारिनि न'खर आरो पद्मा नार्जारिजों जे थांफादों होनदों हौवा, बिसोरखौ मा खावलायहरनो सानो?
पद्माखौथ' बे गावनि जेनोखि नफां बेजों फैनानै जेन मोजाङै रायजो जाफैयो बिनि जुनै खावलायनाय थाबाय आरोखि बे गथ'आ गाबगासिनो दं गाबनायखौ असान्ति नुनानै बे न'खरनिफ्राय माने जायानो हमना हरगोन बियो 20,000 हरनाय जागोन बेबादि मोनसे सिद्धान्त लानाय जाबाय बे मबाइल नाम्बार होनाय जागोन बे मबाइल नाम्बाराव खिन्थाहरब्लानो बे इनामखौबो मोननाय जागोन आरोखि